बुधवार को मुंगियाकामी आरडी ब्लॉक के अंतर्गत हैजामारा गांव के एक निवासी को बीती 9 अगस्त में मनाई गई विश्व भूमिपुत्र दिवस से लौटते समय बीजेपी और आईपीएफटी के कुछ आतंकी कार्यकर्ताओं ने खानीरुंग रियांग को रास्ते में रोककर पिटाई की। तेलियामुरा के तिप्रामोथा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट रंजीत कुमार देववर्मा के तहत खानीरुंग रियांग को मदद का हाथ पहुँचाया गया। तेलियामुरा तिप्रामोथा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट रंजीत कुमार देववर्मा ने कहा कि खानीरुंग रियांग को विश्व भूमिपुत्र दिवस मनाने के बाद लौटते रास्ते में पीटकर भी उनकी भरप कम नहीं हुई थी और उन लोगों ने उन्हें घर आके भी पीटा। इस हादसे के बाद खानीरुंग रियांग को मुंगियाकामी हॉस्पिटल में अपनी चिकित्सा करवाने के लिए जाना पड़ा। उन्होंने और कहा कि बीजेपी आईपीएफटी कहकर जाति में राजनीतिक दरार ना फैलाकर सभी तिप्रासा को एकीकृत शक्ति बनकर अपनी हक के लिए लड़ाई करनी चाहिए। उन्होंने कहा थानसानी मारिओ जों ताबुक थांनाय दङ चिनि राजानि थानसानि खरांगो चिनि राजानि खरां बायनो चिनि जत तिप्रानि तिप्रासारक ताबुक थानसांगुइ फाइ दङ ओ जागाव से ताबुक बीजेपी नि बररक आईपीएफटी नि बररक चुकुलिरिउइ चिनि बरकनो ग्रुप खाइ तन्ना बागै थानसा खायै तन्नानि बागै बर हाइकै षड़यंत्र चालगो जों बरकनो कबगो नायदि जों जतनो तिप्रासा ओ हानि बुसारक जों जतनो थानसांगुइ खरां तिसाखांखाय चिनि मानथाय चिनि तंथाय अब जतनो जों दिनै तैसा किफिलि मानाय बुनि बागै जों कबगनाय बरकनो अमहाय बुलाय तगलाय ताउंथं बरक बसिनि तिप्रासा ओ थानसानि मारिओ फायदि पाल बाक्सा खायै खाथोन खाजा खायै कक बाक्सा खायै याप्रि बाक्सा सेवै चिनि राजांनि थानसानि खरांगो जों सामुं दांलायानो चिनि अधिकार ननानं बागै चिनि हा चिनि दंथाय चिनि चाथाय चिनि सांविधानिक अधिकार न जों नानानो बागै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड चिनि राजानि वानसुकमुं चिनि तिप्रासारनि बागै आबनो माननानि बागै जों थानजाखाय सामुं दांलायनानै बरकनोबो जों कबगो अमाहायखाय बुलाय तगलाय ते तांथुं बुजांनायनि बुमोनखाय ताम बुजांनायनि बुमोनखाय ताबु खनेनजय रियां चिनि ताखु खनेनजय रियां बिनि बुफांखाय दन्तेराय रियां ओंखाय बिनि बिहिगबो बुजाखा ताबो खुक्सि रबम तंखौ ओंखाय बनि बुमोनखाय दहनबती रियां ओंखाय बुस्लाबो बुजाखा सन्जिराम रियां बर कथाताम नगो फाइ लामाबो बुजाखा सन्जिराम बो लामाबो बुजाखा गारिनि अंखरिउइ नगो फाइबो बुजाक फिगा तैसा ओंखाय अमहाय जे साक बाय साक अमहायकै जों बुलाय तगलाय उंतं हांखाय जों बाहायकै चिनि मानथाय चिनि सकथाय चिनि थानसानि मारिनो जों चारिते सानाय बाहायकै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड माननाय ओ ग्रेटार त्रिपुरालेण्ड तो चिन तिप्रासारकनि बागैसिबलै चिन तिप्रासारक थांनायनि बागैसे बनि बागैनो जों सावो बरकनो सावो जे बुनाय जे अमहायकै ते तांथं फायदि थानसानि मारिओ से फायदिनि बरकनो जों कबगो आंनि मुंखाय दिलीप कुमार मुंडा वाइटिएफनि भाइस प्रेसिडेंट जों ताबुक हाजरा गामिओ फाइ सबायजाक आंनि लगै दंग चिनि सार रंजित डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट ताइ चिनि भाइस प्रेसिडेंट चिनि बिके मलसम दंग ओमफ्राय जों दिनै एक्चुअली फाइमानि कारनखाय थांनाय 9 तारिखआव जों मुंगिया गामिओ चिनि टीटीएडीसी नि अंगै जों स्टेट लेवल पालायफोराव बा चिनि जे वर्ल्ड इंडिजिनास डे जों पालायनाय प्रोग्राम ओ हाजरापारानि बरकबो राजानो नायनो बागै बा राजानि थानसानि ककनो खानानो बागै थांखा थियाबा प्रोग्राम पायै नगो किफिल फाइब्रो बरनो लामा कासि बुखा आसुन थागलिया नगो फाइबो बरनो बुखा याग्रो रम थांखा बुखुरो फारि थांखा आबनो जों दिन नायनो बागै जों दिन और फाइका जों अबनो कबंगामो संगो जों थानसानि लामाओ जों बुलाय तगलाय खायै अबाहायखले जों थानसां माया जों तैबो काहाम खायै जों बुइनानै नांथाय ओ बुनारं नां कबंगामो संगो ताखुक सं नर सावबायतिनि अबाहायकै मिसलिड खायै जों अ थानसां नर सबायनाय नरबो फायदि जों जतन पालबक साखायै राजा बाय जों थानसा खायै चिन अ नाहारमं जे राजानि नाहारमं जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड अ आबो मांखायसे जों थांनानै चिन आइडेन्टिटी मोजां जानानै आबुन बागै आं कबगो नंगौ